Hello लोगोफोर गिबियावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर आरोबाव दिनैनि बे दिनाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ that means गोदान टपिक आङो दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मोनदेरगोन होननानै साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो गिबियावनो मिजिंथिहरग्रोबाय। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर फै बे समाव जोङो मोनसे फिसा टपिकनि सायाव जोङो रायज्लायज्लायनि। टपिकआ फिसा नाथाय ख्रिस्टान लाइफआव गासैबो इम्परटेन्ट। मोनफ्रोमबो बाइबेलनि बाथ्राफ्रानो मोनफ्रोमबो बाइबेलनि सिरिफ्रानो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बिराद गोनां। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर जोङो गोबांथार समावनो सानो बबेबा बाइबेलनि सोदोबखौ माखौबा जों सानो बियो इजिसो गोनांथार नङा होननानै जोङो सानो। नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टआ होनदों आरो बाइबेला मिथिहोदों बाइबेलनि बाथ्राया बे इसोरजों हां सुजाबाय बेयाव गोथां दङनो। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनो मोनफ्रोमबो बाइबेलनि सोदोब आरो सिरिफ्रा बाथ्राफ्रा जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय गासैबो इम्परटेन्ट आरो जोङो दाम होनो नांगौ। बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे फिसा बाइबेल सिरि आं दिनै लानानै फैदों। फिसा टपिक। आसा खालामो नोंथांमोना बे टपिकखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खोनासंनानै जुदि नोंथाङा मोजां मोनोब्ला आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानैबो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय What does Bible says about respect and love each other? दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों जे बाइबेला दिनै मा मिथिहोदों आरो मा बुंदों गावजों गाव मान होज्लायनायनि बिसय आरो गावजों गाव अनज्लायनायनि बिसय। बेखौसो दिनै नोंथांमोनजों बयजों लोगोसे शेयार खालामज्लायनो थाखाय बे टपिकखौ आङो लानानै फैबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय बेफोरबादि बाथ्राफोरखौ दिनै जोङो मिथिनो नांथारगोन। मानोना बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों। जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बे बिथांमोन साफ्रोमनोबो दिनै बेखौ फोरमायदों। मा होननानै बुंदों जे मान होनाय आरो गावजों गाव अनज्लायनायनि सोमोन्दै बाइबेला दिनै मा फोरमायदों बेखौसो जोङो सोलोंज्लायनि बे समाव। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बे समाव जोङो गिबियावनो सावरायग्रोनि मान होज्लायनायनि बिसय रेसपेक्टनि सोमोन्दै। जोङो दिनै ख्रिस्टियान जानानै मा रोखोम जोङो दिनै गावजों गाव रेसपेक्ट खालामज्लायो, दिनै जोङो मा रोखोम गावजों गाव मान होज्लायो बेखौ जोङो मिथिनानै लाग्रोनि। दिनै बुहुमावहाय जोङो दिनै गोबांथार मानसिखौ दिनै बेबायदि नुनो मोनो। मान होनायावबो दिनै बाहागो थाखो दिनै जोंहा राननाय थायो। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर जायफ्रा लेखा गोरोंसिन लिडारफोर रेंकनि मानसिफोर साख्रि आवलाफोर धोनि मानसिफोर बिसोरखौ जोंहा आलदा रोखोमनि मान होनाय जोंनि मानसिनि गियानाव बे दङ। आरो बेजों लोगोसे जायफ्रा गरिब धोनि नङा लेखाबो रोङा जानो लोंनोबो गैया that means गारि घराबो गैया बिसोरबायदि मानसिखौ मान होनाया एसे आलादा रोखोम जायो आरोखि। नाथाय बाइबेला दिनै जोंनो बेखौ बेबायदि पार्सनेलिटि बेबायदि मान होनायखौ बाहागो खालामनो थाखाय जोंनो फोरोङाखै। मान होनो होननानै बुंदोंब्ला मान होनांगौ होननानै बुंदोंब्ला बयखौबो समानै दिनै मान होनो नांगौ। दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों। नाथाय दिनैनि बे बुहुमाव जों सुबुं माहारिफ्रा मान होनायखौ दिनै जोङो गोजौ गाहाय थाखो जोङो दिनै गावजों गाव रानलायगासिनो दङ। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर आरो बे इसोरनि इच्छा बादि आरो गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि जोङो दिनै गावजों गाव मानबो दिनै जोङो होज्लायनो जोङो रोङाखै गाहामथारैनो। आरो बेल' नङा ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर दिनै अनज्लायनायनि बिसय
दिनै अनज्लायनायाबो दिनै बेनो गोबांथार समावनो दिनै जोङो ओरैबायदि अनज्लायो माने अनज्लायनायखौबो दिनै जोङो मा बाहागो थाखो दिनै जोङो रानो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बेफोरबायदि गावजों गाव मदद होज्लायनाय गावजों गाव अनज्लायनाय थांलायनाय फैलायनायखौबो जोङो दिनै गोबांथार समावनो जोङो मानसिफ्रा दिनै बाहागो खालामो बियो उमुकनि बैयो उमुकनि होननानै बेबायदि सानज्लायनानै जोङो दिनै बेबायदि बाहागो दिनै जों खालामज्लायो नाथाय ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जोङो बे फोरबोनि थिननाय बायदि बे अनज्लायनायखौबो दिनै जोङो बाहागो खालामा लाबानो बाहागो राना लाबानो जोङो बयजों लोगोसे समानै जोङो अनज्लायनो जोङो नांगोन बे अनज्लायनाया थानो मोननाय नङा सोरबा सासेखौ खम बारा आरो बाहागो रानज्लायनाय जेरैबायदि मान होज्लायनायाबो थानो मोननाय नङा सोरबा सासेखौ गोजौ गाहाय खालामनाय मानोना बाइबेला आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेखौ फोरोङाखै ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बेनिखायनो बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोग्रोनो गिबियावनो आं आखायाव लाबाय स' बेखौ मोननो हागोन 1 Peter chapter 2 verse 17 से पिटर नै बालाबनि 17 सिरि आं फरायगोन जिसुनि मुङै बेयाव मा लिरदों बेयाव बेबायदि बुंदों बयखौबो मान हो फोथायग्रा गावनि लोगोफोरखौ अन इसोरखौ गि राजानो मान हो मा होननानै बुंदों गिबि सिरियाव बयखौबो मान हो बयखौबो दिनै मान होनो थिनदों नाथाय बाइबेला फोरोङाखै बयखौबो मान हो आरो थाखो रान बाहागो खालाम बेबायदि जोंनो फोरोङाखै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर मा होनदों बयखौबो मान होनो थिनदों आरो मा होनदों फोथायग्रा गावनि लोगोफोरखौ अन इसोरखौ गि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जेब्लासिम जोंनियाव इसोरनि गिनाय आखु सभाब चरित्रआ बे फोरबोखौ गिनाया मान होनाया जोंनियाव थानाय नङा जोङो गावजों गावबो मान होज्लायनो दिनै जोङो रोंथारनाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जेब्ला जोङो बै इसोरखौ मान होनो रोंगोन अननो रोंगोन होनबासो जोङो दिनै गावजों गावबो मान होज्लायनो आरो अननो दिनै जोङो रोंगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्लासो जोङो राजानोबो दिनै जोङो मान होनो गोरों जागोन दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंबाय जे बयखौबो मान होनो दिनै जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव सोरखौबा मान होनाय सोरखौबा मान होयै जोंनि केरेक्टार बेबहारा दिनै जोंहा बेबायदिसो सोलियो नंगौना नङा लोगोफोर दिनै जुदि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा सोरखौबा मान होयै सोरखौबा मान होनाय खालामदोंब्ला बेनिफ्राय दिनै जोङो गोजान जानि बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों जे बयखौबो मान हो इसोरखौ गि गावनि फोथायग्रा लोगोफोरखौ अन राजानो मान हो दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर अब्ला बे समाव दिनैनिफ्राय जोंनि गावजों गाव मान होज्लायनाया जेन' बाहागो थाखो थाया जेन' जोङो बयजोंबो गावजों गाव जोङो मान होज्लायनि जोङो गावजों गाव मान होज्लायनि सोरबा लेखा गोरों धोनि गारि घोड़ा गोनां माहाजोन डिग्री गोनां मानसिफ्राबो सोरबा डिग्री गैयै गैजायै गारि घोड़ा गैयै गोरिब थाखोनि मानसिफोरखौबो जोङो मान होनि आरो गोरिब थाखोनि मानसिफ्राबो गैजायै मानसिफ्राबो गारि घोड़ा गैयै मानसिफ्राबो जोङो समानै जोङो बयजों लोगोसे बाहागो खालामालाबानो जोङो मान होनि ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों आरोबाव बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबावबाय बेखौ मोननो हागोन गस्पेल अफ जन चैप्टर 13 verse 34 मा बुंदों गाहाम खौरां जहननि 13 बालाबनि 34 सिरि बेयाव बेबायदि बुंदों दा आं नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो गावजों गाव अनज्लाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे गोदान हुकुम जोंनो होदों जेब्ला बियो संसाराव दङमोन मा होननानै हुकुम होदों नोंसोरो गावजों गाव अनज्लाय आं जेरै नोंसोरखौ अनदों बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे जिसु ख्रिस्ट'आ जों पापिब्लाबो जोंखौ इनायनो अननानै दिनै सोरगोनि सुखखौ नागारनानै जोंखौ अननायनि थाखायनो बियो गावनि जिउखौ जोंनि पापनि थाखाय जोंखौ अननायखायनो दिनै बियो बलिदान होफैदों
बिनि अननायाव बे जिसु ख्रिस्टनि अननायाव सोरबा धनिनि थाखाय बे अनाखै सोरबा गरिबखौल' बियो अनाखै बुहुमाव थानाय सुबुं माहारि साफ्रामखौबो मोनफ्रोमबो जातिखौ इनायनो अनसायनानै बियो सोरगोनि सुखुआव फैदों नागारनानै फैदों आरो जोंनि पापनि थाखाय गावनि जिउखौ क्रुसाव बलिदान होफैदों बा ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर नायदो बे जिसु ख्रिस्टनि बे इसोरनि अननाया मा रोखोम अनदों जोंखौ बेनिखायनो बियो बुंदों नोंसोरो गावजों गाव अनज्लाय आं जेरै नोंसोरखौ अनदों होनब्ला ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर जोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ मोननानै ख्रिस्टियान जानानै बे जिसु ख्रिस्टनि बेबहारखौ जों लानो हादों ने बे जिसु ख्रिस्टआ जेरैबायदि बयखौबो अनदों रावखौबो बासिया लाबा जोङो दिनै बेफोरबायदि रावखौबो बासिया लाबा जोङो सोरबा सासेखौ बा बे थांनानै थानायाव जों बेबायदि जों अनज्लायनो जों रोंदों ने ना रोङाखै जुदि जोङो बेफोरबायदि जिसु ख्रिस्ट बायदि जोङो अनज्लायनो रोङाखैब्ला बाइबेला दिनै जेरैबायदि फोरोंदों जिसु ख्रिस्टआ जेरैबायदि बुंदों नोंसोरो गावजों गाव अनज्लाय आं जेरै नोंसोरखौ अनदों होनब्ला बे समाव फै ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर जों जुदि गावजों गाव अनज्लायनायाव खम जुदि डाउन जादोंब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि अननायखौ आरो जिसु ख्रिस्टआ जेरै बुहुमाव थानाय सुबुंखौ जेरैबायदि अननानै सोरगोनि सुखौ नागारनानै फैदों आरो खस्थ' दुखु लाफैदों गावनि जिउखौ कालभारि क्रुसाव होदों बेखौ नोजोर होनानै जोङो बे जिसु ख्रिस्टनि बादि अनज्लायनो जोङो सेस्था खालामनि अनज्लायनि ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर होनब्लासो जोङो बे इसोरजों हामजाजानाय जोङो मोनज्लायनो जोङो रोंगोन दिनै जोंनियाव बेफोरबायदि अनज्लायनाया दंमोनब्ला बासिया लाबा बयखौबो समान रोखोमै अनज्लायनाय आंगो सानज्लायनाय दंमोनब्ला दिनै जोंनि समाजाव जोंनि मण्डलियाव जोंनि गामियाव जोंनि न'खराव बिराद मोजां जोंहा सान्थि गोजोना दिनै सफैगौमोन जोंनि देशफ्राव बेफोरबायदिया गोजोन थासारिया दिनै फैगौमोन नंगौना नङा ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर दिनै बेखौ जोङो स्टाडि खालामोब्ला बेखौ दिनै जोङो बिसार खालामोब्ला गोसोआव दिनै जोङो मोनदांनो हायो ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों फोरबो जिसु ख्रिस्टनि बिसास साफ्रामखौबो आङो मिथिहोहरदों आरो रिकुवेस्ट खालामहरदों जिसु ख्रिस्टआ होनदों आं जेरै नोंसोरखौ अनदों बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ ने होनब्ला बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों आरो जिसु ख्रिस्टआ दिनै बेखौ लुबैदों आरो जोंखौ रिकुवेस्ट खालामदों जोङो अनज्लायथारनो नांगोन गावजों गाव ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर दिनै जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव अनज्लायनाया खम जानायखाय क्षमा होज्लायनाया खम जानायखाय मान होज्लायनाया खम जानायखाय दिनै रासिन गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि दिनै जोंनि बुहुमाव जोंनि समाजाव जोंनि मण्डलियाव जोंनि न'खराव गोजोन गैयै थासारि दिनै सोमजिगासिनो दङ ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर मानोना दिनै जोंनो बे बोथोरनि समस्या बे बोथोरनि गाज्रि बारहावाफ्रानो बायदि रोखोम घटनाफ्रानो दिनै जोंखौ मिथिहोदों ख्रिस्टनि अनज्लायग्रा लोगोफोर बेनिखायनो फै जिसु ख्रिस्टआ जेरैबायदि अननो दिनै जोंखौ फोरोंदों जोंबो गावजों गाव अनज्लायनि लोगोफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आङो आखायाव लाबावबाय स' बेखौ मोननो हागोन रमनि 12 बालाबनि 10 सिरि रम chapter 12 verse 10 what Bible says here let's see again dear friends मा बुंदों ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय मा होनना बुंदों ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय होननानै बुंदों दिनै जोङो बिनि जायगायाव मा बै उमुक बै थासुका बै फरला बै उमुकनि होननानैसो जोंनाव बासिनाया फैयो आरो जोंनियाव अनज्लायनाया खम बिसि दिनै जानानै फैयो बेनिखायनो नाथाय बाइबेला जोंनो फोरोंदों जे ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जों दिनै जिसु ख्रिस्टखौ मोननाय साफ्रोमबो ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै जोङो ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दिनै जोङो जाबाय अनजाग्रा लोगोफोर आरो मा बुंदों ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय गावजों गाव अनज्लायनो नांगौ आरो गावजों गाव
मान होज्लायनायाव गोसो हो होनदों जोबनायनि सिरियाव मा होनो गावजों गाव मान होज्लायनायाव गोसो हो अनज्लायनोबो थिनदों आरो गावजों गाव मान होज्लायनोबो जोंनो थिनदों दिनै बाइबेला ज' ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जोङो दिनै गोबांथार जोंनि बेबायदि ख्रिस्टियानफोर दङ बै उमुक डिनोमिनेसननि बेफोरबायदिखौ लानानैबो जोंनियाव ख्रिस्टियान बिदा फंबाय सानज्लायनाया खमजिरि दुरबलथा आरो अनज्लायनाय मान होज्लायनाया इनायनो दुरबल नाथाय जोङो साफ्रोमबो बे सासे इसोरनावनो जोङो थांगोन सोरबा उमुकनि बैनि होननाया जोंखौ सोरगोआव दिनै जोंखौ लाङा जोङो जेब्लासिम जोङो जिसु ख्रिस्टनि आयेन हुदाफोरखौ मानिनाय नङा जोंनि उमुका जोंखौ सोरगोआव लांनाय नङा जोंनि डिनोमिनेसननि नामफ्रा जोंखौ सोरगोआव लांनाय नङा ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि आरो बाइबेलाव लिरनाय बाथ्राफोरखौ जोङो जाफुंगोन आरो बे इसोरनि इच्छाखौ जोङो फुरा खालामगोन होनब्लासो जोङो इसोरजों हामजा जानाय आरो बिनि रायजो जेनाखि थाम थिम खालामखानानै दोननाय बे जायगायाव जों सहैनो हागोन स' ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर स' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों रेसपेक्ट इच आदार रेसपेक्ट एन्ड लाभ इच आदार बे सोदोबखौ बिनि बाथ्राखौ बयबो बुजिबाय होननानै मिजिंथिहरदों आरो दिनैनिफ्राय गावजों गाव मान होज्लायनो गावजों गाव अनज्लायनायाव बांसिनै बांलांगोन जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा होननानै साफ्रोमनिसिमबो मिजिंथिनानै आंनि बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय स' हामबायसै ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय